आङो दिनै मैथ्रु मैगं फाथो मैगं खानो फैदों बारियाव। लेस्राफोरा साबख'नो हायै थायदो। बिथिंजाय फाथो, बे जाबाय मोसौनि गांसो। बे फाथोखौ खानोसै आङो। फाथोखौ आंहा दायो गोरान एवनानै जानोसै। गोरान एवनानै होनोसै आरोना बेखौ, माने गोरान एवबाथाय बेखौ गोखा मोना, गोखा गैया जायो आरो। बेखौ गोथाङाव फाथो होननानै बुङो, ओमफ्राय फोराननानै जानायखौ नारजि होनना बुङो आरो। नारजि जोबोद गोखा जायो फोराननाया, बेखौ नारजि होननानै बुङो फोरानबा, ओमफ्राय गोथाङाव फाथो होननानै बुङो। नोंथांमोनहा फाथोखौ एवनानै जायोना जाया? बेखौ एवनाबो जाजायो, मैद्रु खालामनानैबो जाजायो। आरो फोरानदोबाथाय बेखौ खारदै होनानै संनो गोनां जायो आरो, नङाबा माबाया नालाय रुया, माने गोरायैनो थायो आरो। खारदै होदोबा गुरै फिस्ला फिस्ला जायो। अमा बेदर मेजेमजों जायो आरोना बेखौ फोराननानै। बोथोरा गोमला गोमलि अखा हासिगोन। नैबे जाबाय थाइबें, जोंनि हजों बिमानि जायगायाव थाइबें होनना बुङो, ओमफ्राय नैबे हौवानि जायगायाव बिखौ थाइसुमाय होननानै बुंदों। होमबाबो आंनिया थाइबेंखौनो होननानै बुङो। थाइबें गरम बोथोर नालाय दायो हानानै जानोसै आरो बेखौ खाजि खालामनानै। न'नि बारियावनो थायनानै थायो, माने गोराद्राय देरद्रायबा एम्फौ जायो नालाय, ओंखायनो गोरलै गोरलैयाव खादों आङो। नैबे जाबाय आरो लावसां। लावसां बिफाङा बारा अबस्था गैयाबाबो बिराद सां बायलायलायना थायना दङमोन आरोना। साङा अखा हानायखाय बिलाइबो फिथाइबो गिलिर जानानै अखा हानायजों लाबदों बायस्राबाय आरो नै साङा। माखासे फिथाइखौ गोथांबो गोमोनबो लाना थांजोब्बाय जोंना बिहावा न'आव। दा दिन्थिगोन आं बेनि फिथाइफोरखौ न'आव। नै जोंहा फाथोखौ एवबाय, बेखौ दा खाजि जानांगौ। लेस्राखौ दिनै जाला, गाबोन फुङाव जालायसिगोन। बेनिफ्राय नैबे लावसां बायनायनि फिथाइमोन। भिडिअआ गोलाव जाबाय दिनै। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोना आं लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, आरो जायफ्रा गोदान बिथांमोना साबस्क्राइब खालामदो।